कारण जों जेसा पार्टी फानखायदों पुइला हिखाय आं जनजाति अर्थात आं तिप्रासा आबोनि आगुलो कारण जों जेसा पार्टी फानखायदों पुइला हिखाय आं जनजाति अर्थात आं तिप्रासा आबोनि आगुलो आंनि पार्टी आबो दलनि इस्युतै चलिनाय किन्तु आं एसे जाति हिसाबै तिप्रासा दफा हिसाबै आं आने वानसक आबो मातमाय आबो जेखुनु पार्टीनि लिडारशिप आबो वानसाइनावहाय नांखौपानि सोंमं तबक जों बीजेपी जनजाति मोर्चा खालायनाय रखनि बिसिंतै माने तिप्रासारकनि हामक्रायनि बागै बा तिप्रासारकना माथांनानि बागै बसक इनिशिएटिभ नाजागै दं हायके बसकांनि सालो ते बाबा हायके नालायनान बागै वानसगै दं बेलायना सोंमं काहाम तै नांखौपानि सोंमं आं एस ए वाइस प्रेसिडेंट जनजाति मोर्चा बीजेपी त्रिपुरा प्रदेश हिसाबै आं अकक्स सानानि मुसुंगो जों चिनि जनजातिनि जखन मीटिंग स्टेट लेवल नि मीटिंग फाइटंनाय 16 तारिख बचनि मीटिंग नाय जों जखन मीटिंग अप्रोच जों सीरियसली कग्रक चाबलायो सालायो आनि पार्टी आबो दलनि इस्युतै चलिनाय किन्तु आं एसे जाति हिसाबै तिप्रासा दफा हिसाबै आं आने वानसक मं आबो मातमनाय आबो जेखुनु पार्टीनि लिडारशिप ना आबो वानसना नांगौ कारण जों जेसा पार्टी फानखायदों पुइला हिखाय आं जनजाति अर्थात आं तिप्रासा आबोनि आगुलो पार्टी 10 दफानि बागै जथेष्ट वानसगो अबंनि नांमानि उन्नति बा जा किसु खालायनानि बागै अवश्य वानसना नांगौ जों मचिने अवश्य वानसना नांनाय आदा कोनो अपराध जा भूल जा आं आनि दफानो आनि हाना हामजाकनानि आनि दफानि आनि हानि काहाम खालायनानि वानसक मंगाबो आनि अपराध जा जों बीजेपी जनजाति पार्टी माने जनजाति संगठन बा उइंस तंगमानि यागुलो हायके आं बीजेपी हाबमानि यागुलो आनि कैसा वन सिमं ताइ ग्रोंमं सकबायखा जों आगिओ आं आईपीएफ तिओ एजीएस एवं लास्ट आनो वाइस प्रेसिडेंट खलायका लास्ट आईपीएफ तिओ तंफ्रो जों हिंखाय माने लोकल इश्यू नतै आंदोलन खलायनाय रक लोकल इश्यू डिमांड नतै आंचलिक पार्टी खायनाय रक माने अंचल विशेषे वानसगै आगकनाय रक जिने वानसक पुंसदो तिरप्रा जरानो तिरप्रानि तिप्रासा एलाका जरानो जों जनरल एलाकानो बासक वानसक गया आईपीएफ ति तंफ्रो माने चिनि सिमं वानसक मं मुचमं नाहार मं जत्तो एडिसि एरे नतै आईपीएफ ति तंफ्रो इते ताबो बीजेपी पार्टी जॉइन खैमानि परे अ जगा जोंहाय जनजाति सारा भारत गोबां राज्य दं माने ऑल ओवर इंडिया नि जत राज्य दं जत राज्य जनजाति दफा दं जेमन ओ नॉर्थ ईस्ट नि तो दङ न नॉर्थ ईस्ट न करेन नेने झारखंड उत्तराखंड बुंदेलखंड आजगारगो जनजाति दं महेंद्र सिंह धोनीसं ते XYZ गोबां मानबर जत जनजाति खबजागो चिने नेशनल प्रेसिडेंट जनजाति समीर उरावन बो माने जों ताबो नेशनल पार्टी खैमानि यागुलो जेहेतु ऑल ओवर इंडिया ने 28 टा राज्य न तिनि जनजाति रक दङ ऑल ओवर इंडिया ने 28 टा राज्य नि जे जनजाति रक न ति नेशनल जे जनजाति संगठन दङ हे चिनि एरिया ताबो जों नेशनल जन थांजा हयतो जों जनजाति नि उंगै फानाव थं तब जों नेशनल लेवल जरा दङ चिने माने बीजेपी नि बिसिंग फाना पार्ट जनजाति विंग्स नि नै रगै दङ जनजाति विंग्स नि नै जेमन चिनि तिरपानि तिप्रासारक बो कयेक जना नेशनल लेवल बरक सेक्रेटारि रक मानजाक दङ जों तो त्रिपुरा प्रदेश नि जनजाति किन्तु नेशनल लेवल नि जनजाति नि संगठन बो चिनि त्रिपुरानि किसुजन बरक दङ अब हायकाय सारा भारत नि जत जनजाति रंग तै आखैनो जों अजे नेशनल लेवल जनजाति नि जे उइंग सामखाय तमन बगै चिनि वानसकमो बा चिनि कैसा माने एरिया कतर आबन बगै जों स्पेशली जों जेहेतु त्रिपुरानि जनजाति बा त्रिपुरानि तिप्रासा बा आ हिसाबै त्रिपुरानि तिप्रासारनि बगै बसक काहाम खलायनाय बा बसक नाम खलायनाय आबनो वानसगैनो से 2018 नि परे 2018 आईपीएफ ति बीजेपी फाइमानि यागुलोनो जों चिनि ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल न टेरिटोरियल काउंसिल डिस्ट्रिक्ट काउंसिल न अपग्रेड खाय टेरिटोरियल काउंसिल
टेरिटोरियल काउन्सिल ना आपग्रेड खालायनानै नांनाय सालचा आफोर अवश्य जों हयतो इउनियन टेरिटोरियल काउन्सिल हयतो जरा कायसे हयतो पूर्ण राज्य आबो दापे कावैनो तंनाय आबो जों डाइरेक्ट पूर्ण राज्य बा आलादा राज्य हनि सायाफानो जरा न कक सानाय जरा आइने फायनाय जों सानासे नांगिया सायावैनो जोनो टीटीसी रोखा टीटीसी स्पेशली केबो दाबि खायतुया आं क्लियर मा खायनाय आबोनो टीटीसी जों तिरप्रावो बिल पास खाय रहरका हयरस टीटीसी न केबो दाबि खायतुया आईपीएफ तिबो दाबि खाया टीटीसी न स्वयं सेंट्रल गवर्नमेंट से टीटीसी बा टेरिटोरियल काउंसिल नांखांखाय नरक अबहाय क्लायाको नरक रिपोर्ट दि गुबुनी नॉर्थ ईस्ट नि जतो ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल ना टेरिटोरियल काउंसिल खायनानै बागै थाङै तंगो नरक बुसक वानसक मुसक आबो नरक रिपोर्ट होदे नैसे रिपोर्ट हो जेहेतु कैसा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट न चेंज खायाको जों टेरिटोरियल काउंसिल खायना बा बिनि कैसा बुमुं नांगौ आ बुमुं रना थांताने वस जों जस बुमुं सिमिजेरो अर्थात जिने आईपीएफ तिने बिसिंगतै तिपारलैंड टेरिटोरियल काउंसिल खायजाक थं हनै जों प्रपोज रहरमाने जेहेतु जों आईपीएफ तिङै तिपारलैंड सानै दङो एडीसी एरिया न आ एडीसी एरिया न अपग्रेड खायनानै बागै थां तंमाबा हनै अप्रो तिपारलैंड टेरिटोरियल काउंसिल खायदों जेहेतु बुमुं चेंज खायना नांमाबा हनै रिहमानो तिपारलैंड यावै तिप्रा टेरिटोरियल काउंसिल खायदे आ लैंड शब्दता थेबादि हनै बरक काउंसिल अर्थात जे असेंबली बरक आजगाव कक सालायमान बागै अब जतन गसिना हाका ठीक আছে तिप्रा टेरिटोरियल काउंसिल टीटीसी अंथुं अब हाय हनै नायाखै बिल पास होय थांगा विधानसभा ठीक अब हायकाय अब असले साना थांगा हंकाय बीजेपी रकनि न वानसक बीजेपी जनजातिनि डिमांड से अब सलाना कक साना थांगा हंकाय बीजेपी रक तो डायरेक्ट आलादा राज्य रेडी हनै बरक इस्तेहार बा निने मैनिफेस्टो बा पचक लेवल होते डायरेक्ट अब हाके साजाक बा कग रजाक रै हायपानो बीजेपी जनजातिनि उद्देगेन और टीटीसी उमानि से कलायो आरो जों आईपीएफ ति तंफुरो चिने ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर जेहेतु नोडल डिपार्टमेंट बा चिने मेबर सारनि बिसिंतै हेल्प खायजाक काहेके आ जरानि चिन जे बीजेपी नि जनजाति जे तंगार बरक बैजत तो सालायने आबो आमसक दरा आगक था काजे ओ जे ताबुक जे आईन पितिरक मोर पावर सानै थांमाने आरो क्षमता बस क्षमता तान लिमिट करी ब्र हे ताबुक जे महाराजा बोबो कॉन्स्टिट्यूशनल सॉल्यूशन जस्ट लाइक ए मोर पावर्स कॉन्स्टिट्यूशनल सॉल्यूशन माने संविधान जे आर्टिकल दङ आ आर्टिकल ने कैसा जेकुनो कैसा आर्टिकल ने बेस खायाखै मोर पावर ने सॉल्यूशन खालायनानै पार्टिकुलर बोमो हनेको नकरै इंटरलोकेटर बक सानो किंतु इंटरलोकेटर डिस्कशन खायनानै बागै बो पार्ट अब बंग कोन क्लियर करै हाइपनो ओ जे ताबुक टीटीसी हायके बा एडीसी न जत अपग्रेड खायमाने अब जत किंतु बीजेपी जनजाति ने वानसक ममांसे जों जखन आईपीएफ ति तंफ्रो जों टाउन कमिटी बिल पास खायना नांनाय बा ओको खायना नांनाय रियांग रत्न पार्मानेंट सेटलमेंट खायनानै बागै माने अबहाय खायना नांनाय पहिलाव चिनि साकबाय थामो कुनो इश्यू करै हायपानो तरक सालायते आका बीजेपी नि तिप्रा साबाय आईपीएफ नि तिप्रा सरक मिली आको जत बरक मिली आको हरमानेसे ओ जागा ताबुक जे रियांग रत्न तु थानिवो माने पार्मानेंट सेटलमेंट नि थानिवो टाउन कमिटी बिल पास खायतानिवो हायके बानिने महाराजा बुमुङै एयरपोर्ट खायथानिवो बाबा ते ओ टीटीसी बिल पास खायजाक थानि रग जत बीजेपी जनजातिनि हात मांसे एवं जों जरा कक सालायो जों ओ जे टीटीसी न जस कैफानो माने विधानसभा सिमिसे बिल पास खायथांगो लोकसभा ते राज्यसभा बिल पास होय राष्ट्रपति छयुंनानै नांगो आबो जाते दाति उंनातै आबोनो जोंबो इनिशिएटिभ नायाखो दिल्ली थानान बागै टीम खाजाक हयतो जरा नायसिङै मा तंखा अर्थात जों चिनि जनजातिनि उद्योगे चिनि जनजातिनि एमएलए जत तंनाय एमडीसी जत तंनाय हायकेबा चिनि राज्य लेवल नि जत वाइस प्रेसिडेंट लेवल जरा बा जीएस लेवल जरा खलायको जों कैसे टीम कैसा मोटामोटी एकटा मध्यम स्तरनि कैसे टीम आ टीम दिल्ली थांगायको जों चिनि जे मंत्री रक बाय
বা যে লিডার্স রক বে কক সালাইনাंगो সালাইনানি বাগে ওয়ান সাবজেক্ট दंगो অর্থাৎ চিনি জনজাতিনো উন্নতি খাইনানি বাগে जों कक साना थांतानेवा चिनि যথেষ্ট इनार भूमिका दंगो এবং ওয়ান सुकमुं दंगो आबो हयतो जों कक कम सावै इन प्रेक्टिकल जों गोबां खायो अर्थात बीजेपी नि वान सुकमुं नाव बाहाय कक कम सामुं गोबां सामुं बै फुनुकदि कक साय आकय शुधु हायनो टाइम वेस्ट ताखायदि समय नष्ट ताखायदि आबन बागै जनजातिनि उइंग्स नि बिसिंतै तिप्रासानि हामक्रायनि लामा गोबां फेहेलजाक फुवारजाक जों खाय दंगो एवं जत हामक्राय आबो जतना जनजातिनि उद्युक्तिनो थाङै दङ बाक्सा पॉलिटिकल लैंग्वेज ऑफ पॉलिटिकल कक साना थांताने हनै मानो बीजेपी जनजाति कोनो कक से आबो बंगनि व्यापार जैसे कहम खाय तंगनाय न फानो इच्छाखले हामया हंकै नंताम हमना तंगबा बग इच्छाखले न हामया सिलजाना मजों तंखाय कोन खायना नकरे किंतु बीजेपी जनजाति र जथेष्ट तिब्रासाने बागै सामु कहम खलाय तंगो वान सुगै तंगो जों कक जत सामानि साय सामुंगो प्रेक्टिकल बिसि थांगो अब हेगैनो जों चिनि ग्रुप दंगो कायसा स्पेशल त्रिपुरानि लिडार्स रक जनजातिनि जों जरा जरा मालायो कक सालायो हयतो जत्तोखौनो जों मिडियाबो साथकलिया कारण आं पुइलावनो साका कक गोबां सामानि साय सामुं गोबां खायफुनो कांखाय दफानि हामक्राय फैनाय हे आबन बागै कक साना नां मसक नमा सानाय प्रचार खायना नां मसक नमा खायनाय किन्तु सामुं जसो खायमां कांखाय आ सामुं बायना जिन दफा हामुं फैनाय बेलाय खेना हामबाय सारनो गोबां मा कक साय खोनारमानि बागै बीजेपी जनजाति मोर्चा रक तिप्रासानि बागै तामो सामुं तांबो तांना हारजागै दं फाइनानि सालो अबरकनो हासनि लोकरक तिप्रासा लोकरकनो स्राय स्रायखो साय खोनारमानि बागै हामबाय।